ओइलाय मावथि आइजोफ्रा बिराद खस्थ' खालामो बेसोरफोरा दिनै सेकेन्ड दे थांगोन आरो ना हाजोआव आरोबाव खनसे हासिब लायनो थाबायनो माबायदि जागोन दिनबा माथिं मा मोनगोन नायलांबाय थादों आरो ना हाजोआव थांसै सिखोसो हरदों नामाब्रा खोमायावलाय ओइलाय नै नाहरलाय सिखो माबायदि जालायबायदों थाबायनाया हाजोआव थांग्राफोरा बिस्कुट लांखासिगोन आरो दिनबा मिया ओंखाम उखैना दै गांनानै लुरलुं लुरथुं जालायलायनाय ना मिया नायलाय दुकानाव बिस्कुट नामायबाय दायोबा हनै मिया राननायखाय ओंखाम उखैनानै दै गांनानै नै फैसा लाबोखालायदों दे लादो माखौ लायो लादो मिया दै गांना ओंखाम उखैनानै लेरें फेरें जानायनि दिनै लाखासिगोन आरो बिस्कुट होनै हाजोआव गाखोबोहांबाय आरोना जोङो ओइ गाखोबोगासिनो हनै आइजोफ्राबो मावथि आइजोफ्रा बिराद खस्थ' खालामो बेसोरफोरा गालुन गुलुन जालायलांदों हासिबबा मोनगोन ना मोना दिनैबा मा खाफाल ना नायलांबाय थादों आरो मोनबालाय मोनबायसै भाग्य'आव मा बुंनोसै हाजोआव गाखोनानैबो ना वाह बिराद गोजौआव सफैबाय दिनैबो हाजोआव नै ओइथिं गामिया आं बेथिं दानगासिनो दानग्राफ्रा हा नै वाव सुकुन मोनलायलायदों दा माहायाव दानगासिनो सिङाव हाग्रा सिङाव ओइलाय मेगनावनो माबा सुना लाबाय गिब्रुसिगोन मेगनानो ओमफ्राय ओइलाय ओइलाय ओरै गंनायाव दानगासिनो डेन्जार आरो ना हाजोनि खामानिया हस्ताबो नङा खस्थ' खालामना खामायनो गोनां जादों नोंबालाय डेन्जार जाबाय हालोदानो ना खतरनाक आंबो एसे दानबावनोसै नै जितगासिनो हासिब दानस'गासिनो स' बिस्कुटबो जागासिनो नै बिस्कुट लाबोखाजोबदों दिनैबा मिया ओंखाम उखैनायनि दाननायखौ हरनांगौलै एकदम माबायदि गरायाव थानाय दाननायखौना रावबो मिथियानो नायजायालै मोखांफोरा अबस्था खराब इलाय मोनसेखौनो लाबोदों दा लामा ससेयाव खुरबाय जालांगोन जों बिस्कुट जानानै दै लोंनानै आरो दानहैलायनोसै दसे दानबावनानै ब्लड न'आव एब्रेना थांनांसिगोन नै नाहरनांसिगोनलै थिंगियावलाय गैया गैनायालाय एलाय मोनफा मोननै दोङो थिं गोजौआव थांबावनांगौ नाहरदे आं र' हासिबा बुन्दासे नै बेहा बेसेबांनो दा बै 3 बाजिनियानो अबस्था गैलानो मानसिफोरा मा जाजोबखो मोखांफोरा आरो आंनिखौ नायै नै माबायदि जाना थादों मोखाङा अबस्था थ' जों थांसिगोन आरोना दायो नै बेयाव खाना लाजोबखाबाय बान्दोल बान्दोल नै गामिया बिथिंसो
बिथिंथार हाजो गोनजानि औवाबारि थांबाय थानोसै माथो खालामबाय थाबावनो आरो हाजोआव ना टाइमबो जाबाय नै हासि दांग्राफोरा मादि ओंखारबोदों हनै एब्रे एब्राहै आरो बै गोथौथिं थांबावनांगोनसो हला थबाय थादो बबेथिंनो ओंखारलांलायदो हला गोथौथिं नै ओंखारलांलायबाय हलाथिं डेन्जार ओंखारलांबाय थांगासिनो आं दे सिन्था दाखाव नै मासे दासो सफायदों ओइयाव दानहैनाय लान्थाथा गुगालायनाय नुहुरनायाव नै ओइ हासिबा दसे रेस्ट लानोसै जिरायनानै दै लोंना थांलायसै बेयाव सुदों नै थुख्ला हरसि नों बैग्रि फिथाइखौ बैग्रि फिथाइया गाइसमोन जानो लुगैलायदों नामा सोरबाफोरनि बरिया खाथार नै हानबाय गैलायलायला आरो नै आसाम बरियानो नै बाब थाइसे जानाय नायनोसै आंबो नै बरिया गोदैसो गोमोना बरियासो जों गामिया बैथिंसो आरोना ओजों हाजो हासिब दांगाफ्रा सफायबाय आंहा सिगां सफायबाय थांनानै हासिब दानना लाबोबाय दुगैखांबाय आरो दा नै ओंखाम संनायनि लाहार फाहार खालामनोसै बुरिया नै माइरं सुबायानो आरोना दिनैबो एसे थाब सफायबाय आरोना दिनै दायो संनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना हिन्जावा मावख' हायाखै हेल्प खालामनोसै ना अर सुना होनोसै आं अरखौ अरदाबाव सावना होनोसै कबि आलुबाबो जायो दा बाथोनजोंनो गोथावसो मेंबायना हिन्जावाबो आंबो मेंबाय खामानिखौ एसे राननानै मावबाय आरो जोङो ना दसे हेल्प खालामनोसै अरफोरखौनो सावनो सुना होनानै मा बुङो नोंथांमोन मानसि नालाय मावै दाङै मेङो ना खौसे बयबो अनलायनानै मावनानै बिदिनो जालांबासै आरो ना नोंथांमोना मा सानो बेफोरनि फारसे कमेन्ट खालामना फोरमायलायनो हागोन आरो ना अरा जोंबायानो आरो ना नै जोंबायानो अरा अरा गुदुंद्राय जाबायलै बरिया जोंबाय अरा नै सामब्राम गुफुरफोरबो जिरनानै देना होनोसै आरो ना हिन्जावनो संथोंसै दायो एसेबाबो मावनानै होफाबाय आरो खैथा होगोन फानलुखौ खैथा होगोन थाइनैल'
देना होबाय आरो ना बानलु सामब्राम गुफुर लोगोफोर जाबाय आरो ना खामानिफोरा हिन्जावनोबो माखासे हेल्प खालामना होबाय हिन्जावनो थ' आरो जों दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो फोजोबनाय जासिगोन आरो ना नोंथांमोना साबसक्राइब खालामना होदो गासिबो चेनेलाव गोदानब्ला जायफ्रा ना आरो शेयार खालामना होदो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायलायदो बोरै जादों आंनि भिडिअआ गाज्रि जादों ना मोजां जादों नोंथांमोना ना थ' बाय दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय दे